खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रायजोआव सिखाव दाखाथिनि दादागिरि साननि समावनो सिखाव दाखाथिनि दादागिरि हाथियार दिन्थिनानै रकीउद्दीन आहमेदनि न'निफ्राय लुथिनानै लानानै थांदों नोगोद 10 लाख रां बे जाथाया आसामनि रङियानि हिराघाटआव जादों रकीउद्दीन बिथाङा गेलामालनि दखान होयो बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला साजेसो दाखाथिफोरा हाथियार लानानै साननि समाव बिथांनि न'आव हाबफैदोंमोन जेराव दाखाथिफोरा गरनै लाथिख'आव गुलि गावनानै न'आव थानाय 10 लाख रांखौ लुथिनानै लानानै थांदों लुथिग्रा साजेनि मादाव सासेखौ सिनायो मुङा राजु आली होननानैबो फोरमायथिदों रकीउद्दीन आहमेद बिथाङा राजु आलिया सिखाव दाखाथि खालामनाय आरो गोदोनानि माला बोख्लाबनाय केसजों लोब्बा दंखायो होननानैबो फोरमायथि बिथाङा फोरमायथिबावनाय बायदिब्ला रकीउद्दीन आहमेदा गावनि हाखौ फाननानै गुबुन गेलामाल दखान खुलिनो थाखायसो बेफोर रांखौ न'आव दोनफैदोंमोन बेयावनो दाखाथिफोरा हाथियार दिन्थिनानै आरो गरनै लाथिख' गुलि गावनानै 10 लाख रांखौ लुथिनानै लानानै थांदों होननानै फोरमायथिदों बे जाथायनि सोमोन्दै पुलिसनोबो मिथिहोनाय जाबाय होननानै फोरमायथिदों रकीउद्दीन आहमेद बिथाङा दैमालु नार्जारिनि खारनाय बिसिखौ नागिरनानै होफैनो हायोब्ला नङाबा खौरां हरनो हायोब्ला नोगोद 20,000 रां मोनगोन नंगौ नोंथाङा थारखौनो खोनादों सराइबिल गामिनि दैमालु नार्जारिनि बिसि पद्मा नार्जारिया खारनानै दङ सोरबाफोर जुदि पद्मा नार्जारिखौ नागिरनानै होफैनो हायोब्ला आरो खौरां हरनो हायोब्ला बिथांनो 20,000 रां होनो थाखाय फोसावदों दैमालु नार्जारिया जोंनि समाजाव जुलिखौ ओंथि गैयै खालामनाया बांनायनिफ्राय बांगासिनो दङ जुलि जाखानाय हौवा हिन्जावा गाव गावनि जुलि सिफायनानै बिसि फिसा नङाबा फिसाय एंगारनानै नखर संसार गारनानै माब्ला समाव सोर गुबुनजों थांगोन बेखौ हमदांस' हाया बेबायदिनो 6 बोसोर बैसोनि फिसा गोनांखा पद्मा नार्जारियाबो फिसा आरो फिसायखौ गारनानै खारनानै दङ फोरमायथिनाय बायदिब्ला जेबो जाहोन गैयामोन अब्लाबो पद्मा नार्जारिया खारदों आरो गुबुन हौवाजों खारनायनि सन्देहबो खालामदों मानोना जेब्ला दैमालु नार्जारिया केरालायाव खामानि मावनो थाहैदोंमोन अब्ला बिसि पद्मा नार्जारिया मबाइलखौ बिजि खालामनानै दोनोमोन फन हरोब्लाबो हमामोन आरो दैमालु नार्जारिया न'आव सफैनायहालागै पद्मा नार्जारिया 6 बोसोरनि फिसाखौ गारनानै आरो न' बांखौ एंगारनानै खारखाबायमोन होननानै फोरमायथिदों नाथाय बिमा गैयैलाय फिसाया गाबबाय थादों फरायसालि फारसे दैथायहरनो हायाखै जायनि थाखाय लामा गोथे जानानै पद्मा नार्जारिखौ नागिरनो थाखाय रायजो राजानिफ्राय मदद बिहरदों आरो सोरबाफोर पद्मा नार्जारिखौ नुसनबायोब्ला खौरां हरनो थाखायबो खावलायहरदों जानबुं नाम्बारा 7035089618 नङाब्ला 9072758007 जायनो पद्मा नार्जारिनि सोमोन्दै खौरां हरनो हागोन एबा पद्मा नार्जारिखौ होफैफिननो हागोन बिथांनोनो 20,000 रां होनो थाखायबो फोसावदों दैमालु नार्जारिया आसामाव बियाब दाफामनायनि ड्राफ्ट फोसावनायखौ लानानै इउपिपिएल दोलआ बम गावनानै रंजादों नाथाय गुबुन फारसेथिं बेरेखा दोलो बिपिएफ दोलोनि अनगायैबो बिटिसिनि बायजोनि गुबुन राजखान्थि दोलोफ्राबो बियाब दाफामनायनि ड्राफ्ट फोसावनायनि हेंथा खालामदों बोन्दो ट्राइबेलफोरनि आफादाबो बेनि हेंथा खालामदों ट्राइबेल बर' आरो मुस्लिमफोरखौ नासयनो थाखायसो बिसायख'थि आयोग आरो बिजेपि सोरखारा ड्राफ्टखौ फोसावदों होननानै बुंथियो बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला आर्टिकल 330 आरो आर्टिकल 332 नि बायदिब्ला 6th शेड्युलनि सिङाव थानाय अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलफोरनि लकसभा आरो विधान सभा बियाबफोरा गासैबो एसटि जानो नांगौ थांनाय 2007 मायथाइयावबो जेब्ला बियाब दाफामनायखौ लानानै ड्राफ्ट फोसावदोंमोन बेयाव क'क्राझार आरो उदालगुरि मोननै लकसभा बियाबखौ फोसावदोंमोन जेराव मोननैबो बियाबानो जेनेरेलमोन नाथाय बेखौ लानानै बड' पिपल्स कमिटि अन डिलिमिटेशन आफादा बे मोननैबो बियाबखौ एसटि खालामनानै होनांगौनि दाबिजों बिसायख'थि आयगनिसिम खेबथाम गोसोखां बिलाइ गथायदोंमोन नाथाय बिसायख'थि आयगा जेबो खेराखै उल्थायै बिटिसिनि सिङाव थानाय विधान सभा बियाबनि सिंनि ट्राइबेल मानसि गामिफोर आरो भटारफोरखौसो बोखावनानै सेरखाय बेरखाय खालामनानै बियाबखौ दादों बिटिसिनि सिङाव थानाय एसटि रिजार्भेशनफोरनि अनगायै नन एसटि सिटआव जाहाथे बर' एबा ट्राइबेल सुबुंफोरा देरहासारनो हाया बेबायदिसो ड्राफ्टखौ बानायदों जेरै बिटिसिनि उदालगुरि आरो बाक्सा जिल्लायाव थानाय विधान सभा बियाबखौ दरं लकसभा बियाबनि सिङाव दैथायहरदों जेराव ट्राइबेल सुबुंफोरा माब्लाबाबो बेयाव देरहासारनो हानाय नङा होननानै बुंथियो बिथांमोनहा बेनि अनगायैबो जायनाखि मोनद' विधान सभा बियाबखौ लानानै डिफु लकसभा बियाबखौ दानो हादोंब्ला बिटिसिआव 15 विधान सभा बियाब दं जायखौ लानानै मोननै लकसभा बियाब दानो हागौमोन बेनि अनगायैबो बिटिसि गोरोबथानि 4.7 दफानि बायदिब्लाबो बिटिसिनि सिङाव थानाय ओनसोलफोरखौ लानानैनो लकसभा बियाब दानायनि खोथा दं
नाथाय उदालगुरि आरो बाक्सा जिल्लाखौ BTCनि बायजोनि बियाबफोरजोंसो सरजाबफादों जाय आयेन बेरेखा आरो बेखौ ट्राइबेलनि आफादा माब्लाबाबो गनायनानै लानो हानाय नङा होननानै बुंथियो बिथांमोनहा। आरो मोनद' ट्राइबेल आफादनि दाबिखौ गनायनानै लायाब्ला आयेननि राहा लानो गोनां जागोन होननानैबो बुंथियो। लोगोसे फोरमायथिबावदों दि ट्राइबेल बर' सुबुंफोरखौ बोखावनायनि सोलो खालामनायनि अनगायैबो धुबुरी आरो बरपेटायावबो मुस्लिमफोरखौ बोखावदों, जेरावनाखि मुस्लिम आरो कंग्रेसनिफ्राय देरहासारनो हायोमोन बेफोर बियाबफोरखौ बोखावदों होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। हरखाबै फैनाय भुटाननि दैया तामुलपुराव लोमसावफैदों। तामुलपुरनि बरलिया दैमाया उसिफावनायनि थाखाय बरलिया, फुथिमारि, मथंगा आरो बालाबस्ति बेफोर गामिफोरा दैनि सिङाव थानो गोनां जादों। जेबो मुवा बेसादखौ रैखा खालामनो हायाखै होननानै फोरमायथिदों भुगिनांनाय सुबुंफोरा। बरलिया दैसा देरनायनि थाखायनो बरलिया दैसानि सायाव थानाय पाक्कानि दालांआबो बुखारलांजानो गोनां जादों। ओजोंहाय बाक्सा जिल्लानि बाथाबारि गामिनि रबेन बर' बिथांजों लोगोसे बिथांमोननि गामिनि सुबुंफोराबो दैबानाजों हाराहास्ति जानो गोनां जादों। हरनि समाव उन्दुफुबाय थानाय समावनो दैबाना जादों। जेब्ला हरनि समाव उन्दुगासिनो दंमोन बे समाव दाउ, अमा, सैमाफोरा गाबस्रावदों अब्लासो दैबाना जानायखौ मिथिनो मोन्दों आरो बे समाव दैया हान्थुसे जाखाबायमोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। हरनि समाव उन्दुफुबाय थानाय समाव हरखाब दैबाना जानायाव गावनि जिउखौसो रैखा खालामनो ना जिब जुनार, माइरं दैरंखौसो रैखा खालामनो जानानै आगार मोनै जादों। जाहोनाव गाव गावनि जिउखौ रैखा खालामनायनि अनगायै जेबो रैखा खालामनो हायाखै होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। बाक्सानि अनगायैबो बिटिआरनि राजथावनि क'क्राझारावबो सानब्रै सानबासोनिफ्रायनो दैबाना। सुभाषपल्ली, बिधानपल्ली, रुपाथिनगर आरो खोदोमथला बेफोराव दैनि लोमसावनाय। बेफोर ओनसोलाव बोसोरफ्रोमबो दैबाना जायो होननानै फोरमायथिदों आरो नांगौ बायदि दै नाला आरो कालभार गैयैनि थाखायनो दैया बोहैलांनो हाया, जायनि थाखाय दैबाना जायो होननानै फोरमायथिदों। जेब्लासिम दै नालाखौ मोजां खालामा अब्लासिम दैबाना जागोन। गुबुन फारसेथिं कालभारफोराव माखासे सुबुंफोरा दखल खालामनानै दं। बेफोरखौ सोरखारा होस्रांनो नांगोन अब्लासो दैबानानिफ्राय रैखा मोननो हागोन होननानैबो बुंथियो रायजो राजाफ्रा। बड'लेण्ड इउनिभार्सिटिया गोलोम बोथोरनि बन्द फोसावबाय। बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सिङाव थानाय कलेजफोरनि थाखाय गोलोम बोथोरनि बन्द फोसावदों। बन्दआ 10 जुलाइ 2023 निफ्राय 10 आगस्ट 2023 सिम थागोन। बेनि अनगायैबो रायजोआव थाद'नाय गैयै अखा हानाय आरो दैबाना जानायनि थाखाय बेखौ नोजोर होनानै आन्डार ग्रेजुएट सेकेन्ड सेमिस्टार आरो 6th सेमिस्टारनि 21, 22 आरो 23 जुनाव जि आनजाद जानो गोनांमोन बे आनजादखौबो दोनथ'नाय जाबाय। गोदान नटिस ओंखारजासे जानो गोनां आनजादखौ दोनथ'नाय जाबाय होननानैबो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय नटिस फोसावदों। चिरां जिल्लानि 14 नं चिरां दुवार BTC बियाबनि सिङाव थानाय थाइखाजरा VCTCनि सिङाव थानाय रानिफोर फारसे थांनाय लामाया गाज्रि जानानै थानायखौ थाबैनो बानायनानै होनांगौनि दाबिजों फरायसाफोरा खुद्रिदों। फोरमायथिनाय बायदिब्ला भुटिनियालिनिफ्राय बेंटल थांनाय लामायाव थानाय दालांआ थांनाय 4 बोसोरनिफ्रायनो गाज्रि जानानै दं। बे दालांनि गेजेरजोंनो दैमालु हाइ स्कुल, एमइ स्कुल, गुरुदेव ब्रह्म बर्डिं स्कुलनि फरायसाफोरा थांलाय फैलाय खालामो। दैदेनगिरिफ्राबो बे दालांनि गेजेरजोंनो थांलाय फैलाय खालामो, नाथाय रावबो नायसनाखै। MLA जयन्त बसुमतारी बिथाङाबो दालां बानायनायनि खामानिया जागोन होननानै बुंथिदोंमोन, नाथाय दिनैसिमबो अन्थाइ थरसे, लहा गंसे गाराखै। बेनिखायनो जाहाथे बे दालांखौ थाबैनो बानायनानै होयो बेनि थाखाय सोरखारनिसिम दाबि दैखाङो बिथांमोनहा। BJP दोला गावसोरनि नावखौ गोदोनायखौ नुनानै जोबथा नाजादों। बे अजदखौ होदों कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि गौरब गगैया। बियाब दाफामनायखौ लानानै ड्राफ्ट फोसावनायखौ लानानै कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि गौरब गगैनि गोख्रों बिबुंथि। बिथाङा फोरमायथिदों दि बिसायख'थि आय'गआ गेजेरनि जानानै खामानिफोरखौ मावनायखौ नुनो मोननाय जायाखै, जाय जोंनि हादोरनि गणतान्त्रिकनि थाखाय गिख्रंथाव होननानै बुंथिदों बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि BJP दोलोआ गावसोरखौ रैखा खालामनो थाखाय गोबां हाथियारफोरखौ बाहायगासिनो दं, जेरै CBI, ED आरो बिसायख'थि आय'ग। नाथाय जेखि हाथियारखौ बाहायाथों मानो रायजो राजाफ्रा जुदि BJPखौ नांला होननानै थांखि लायोबा रावबो BJPखौ रैखा खालामनो हानाय नङा होननानै बुंथियो बिथाङा। कर्नाटकआव BJPआ जेननायनि उनाव BJPनि नावा गोदोनायखौ गासै भारतआवनो हमदांनो हाबाय। बेनिखायनो BJPआ जोबथा राहा लादों होननानैबो फोरमायथिबावो। बिसायख'थि आय'गाबो जाहाथे आसामनि बिदा फंबायनि सोमोन्दोखौ बोखावा बेनि थाखायबो बुंथियो गौरब गगैया। लामानि जाब्रथाय जानायजों 2 सुबुङा जायगायावनो जिउ खहा जादों। गंसे स्विफ्ट गारि आरो गंसे डाम्पार गारिनि गेजेराव सौग्रावलायनाय जादों, जायजों 2 सुबुंनि जिउ खहा जादों। आसामनि तिनसुकिया जिल्लानि धलासदिया दालांनि साखाथियाव थानाय दुमदुमायाव जादों बे गिख्रंथाव जाब्रथाया, जेराव स्विफ्ट गारिया उल्था दिगनिफ्राय फैनाय डाम्पार गारिजों सौख्रांलायदों।
बेयावनो स्विफ्ट गारियाव थानाय 4 सुबुंफोरनि मादाव 2आ जायगायावनो जिउ गोमादों आरो 2आ गोब्राबै जखम जादों। जिउ गोमानाय 2 सुबुंनि मुङा सुक्लियान बर'आ आरो रिपनजय फुकन। बिथांमोननि अनगायैबो अजन्ता बर'आ आरो रिपुन सनवाल बिथांमोनहा जोबोद गोब्राब जखम जादों, जेराव जाब्रबथाय जानाय लोगो लोगोनो बिथांमोनखौ देहा फाहामसालियाव थिसननायबो जादों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।